हेल' लोगोफोर आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बयखौबो आंनि गोसो गोरबोजों बरायखोनाय थालायबाय ससे खालामो बयबो मोजाङैनो दङ आंबो दासान्दि मोजाङैनो दङ ओमफ्राय नोंथांमोना थाम्बनेइलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ आङो दिनै न'आव थांनो नागिरदों आरोना लोगोफोर मानो होनबा जोंहा दिनै आइनि बिदानि फिसाजो आरोना जोंहा आब'नि हाबा दं आरोना आब'खौ हाबा हरसिगोन दिनैजाय ओमफ्राय जोङो दायो थांगोन आरोना बेयावनो ओमफ्राय आं न'आव थाङा आरोना डाइरेक्ट सालाकातियाव थांखागोन ओमफ्राय न'निफ्रायबो फैगोन नालाय ओमफ्राय नै जों दायो देलायखांखाबाय नै रेडि ओमफ्राय हिन्जाव गोदाननो गिफ्टखौ नै थोरसि लाबाय आरोना लोगोफोर थोरसि आरो खुरै लाबाय लोगोफोरनो हिन्जाव गोदान होनो थाखाय गिफ्टखौ ओमफ्राय स' जोङो दायो थांसै लोगोफोर नायलांबाय थादो नोंथांमोना जोङो न'आव थाङा डाइरेक्ट सालाकातियाव थांगोन आरोना लोगोफोर जोंहा आइनि बिदानि फिसाजो असे आरोना आब' जायो ओमफ्राय जोङो दायो थांसै लोगोफोर नै देलायखांखाबाय लोगोफोर नायलांबाय थादो गस्लाखौ बेखौनो गानहोबाय आं मामिखौनो Ay, dede. Tata. Tata, ini ada kok. Ah, tayo. Tanggresै जोङो. बिजनि मोनफैबाय लोगोफोर दायो जोङो बिजनि. ओमफ्राय नै मामिया उन्दुलांबाय. बिजनि मोनफैबाय. गारिखौ दसे लाखिथ'दों हनै गेन्द्राया बायहेरायाव थांदों आरोना थाव सोफैदोंमोन ओरै. गारिनोबो एसे थाव होआबा आदार होआबा माजों खारनो नङा होमबा? जा गोदो नुबाय लंपेन्ट थंपेन्ट खुना होजोबनांबाय नै थांग्रोसै जोङो ओमफ्राय जोङो दांथलाव आब'खौ लांफागोन आरोना आंनि आब' सासे दङ बेखौ डाइरेक्ट लांफाखासिगोन जोङो दांथलाव दंना आब'आ ओमफ्राय बेखौ ओरै सुन्दारजों हाबनानै लांफाखासिगोन आरोना सुन्दारि मोनफैबाय दायो नै सुन्दारि दारि होननायसो जाबाय ओरैजों आगसिजों फैदो जों दायो नैबे सुन्दारिजों थांसै आब'खौ लायनो जोंनाबो बेजोंबो थांजायो ओइजों ओमफ्राय जों दा ओरै थांसै बेजोंसो थांगौमोन आरो सोनाबजों जों दा आब'खौ लायगोन सुन्दारियाव दांथलाव सुन्दारिजों ओरै हाबबाय नै सुन्दारि लामायानो गाज्रि जाबाय ओमफ्राय नै लोगोफोर जोङो दायो आंनिनो आब' असे आरोना लोगोफोर बेबो दांथलाव हाबा जादों ओमफ्राय जोङो बेखौ ओरै लांफाखानोसै आरोना ओमफ्राय बेनिफ्राय ओरै बासुगावजों थांसै बासुगाव ओमफ्राय सालाकाति थांसै आरोना लामायावनो ओरै एसे थांबानो मोनखायो नालाय बेखायनो आब'खौ लांफानोसै आरोना ओमफ्राय आइमोना लांफैनो नागिरदोंमोन ओमफ्राय दायो जोंबो बे लामाजों थांखागोन नालाय ओमफ्राय जोङो दायो लांफानोसै आइमोनाबो बिहामजो फिसाला आइ बिसोरबो फिरफिलिजों फैगासिनो आरोना लोगोफोर ओमफ्राय जों दायो आब'खौ लांनानै डाइरेक्ट बासुगावजों ओरै टार्निं खाथि जाखायो नालाय बेजों ओमफ्राय जों दायो थांसै आरोना नै दायो आब'मोन गामि हाबबाय आरोना ओरैबायदि मोजां मोनो आं आब'मोन गामिखौ लोगोफोर नै ओरै टार्निं गिदिंबाय फारसेथिं बासुगाव थाङोमोन आरोना लोगोफोर नै गामिया जि मोजां आरोना आब'मोना दांथल गामियाव आरोना आंनिनो आब' असे बियो बेयाव आब' सासे मोनफैदों आरोना लोगोफोर जों दायो आब'खौ लांसै आं हाबथ'ला आरोना बिसिना मामिया उन्दुदोंमोन आरोना नै बिसिनो थाङो नैबे लामा गोलाव जोंना आब'मोना नै फैबायबो नै बिसोरखौ लाबोबाय दांथलनि पार्टिखौ ओइ नै सासेबा ओरै गंखि सेरगासिनो खोमा बियो आजा नाहर दिसा बासुगाव मोनसेबो नै दांथलनिफ्राय ओरै फैनानै बासुगावजों फैबाय मा होनदों अफा सकेटआ हा आंनो सकेट नांगौ जालायलायदों बासुगाव मोनफैबाय नै ओइ गेन्द्राया एसे मेथाइ लायदों गथ'फोर मेरला दं नालाय दा गथ'जों मेथाइ दखान लाखिबाय नै गारियाबो आमनो फिसाजो ओमफ्राय नै आब'नो आदासो मामि बियो आदा आब'सो होनगासिनो बिदाखौनो आब'नो ना फिसाफ्रा साथामखा इयाव मामि नावलाय सोरजों बामजादों मा आयंजों आयं मनालिसाया बेनो ना मामि
मनालिजाया बेनो आब' ना ओइ माबा दिसा हाय होनलाय हाय होनलाय हाय होनलाय दे मामि होनलाय दे होनदो आखाइजों ओरै हाय होनदो होनानो गुड नाइट होनो गुड नाइट स्विट होनानो दे नोंहा होनदो हाय होनदो नोंहा मबाइलाव होनदो नोंखौ मबाइलाव नुसिगोनथ' मा दख'ना होनदोंमोनलाय लागाव बसुमतारी दख'ना आरो फुखागाव मोनफैबाय ओइनि हाबाया ओमफ्राय जों फुखागाव जोङो दायो ओरै आमाइ सासेनाव हाबहैग्रोनोसैथ' ओइनि हाबायानो मोनफैबाय नै दायो मामि र' मोनबाय नै मोनबाय जों दायो नैबे आमाइनाव हाबनोसै आमाइ सासेनाव इयाव दायो हाबफैगोन नै आमाइ सासेनाव हाबफैग्रोबाय आरोना जोंहा आइनि बिदाया साब्रै नालाय ओमफ्राय सानैया एसे साइड साइडआव आरो ओमफ्राय सानैया खाथि खाथि आरोना ओमफ्राय नै आमाइ सासेनाव फैग्रोबाय आरोना जोङो थफ्ला थफ्लिबो दोननांगौ जायो नालाय ओमफ्राय बिसिनाव दोनलांग्रोनोसै होननानै बे आमाइ सासेनाव हाबफैग्रोबाय आरोना आं बेयाव भिडिअ लाखांजोबखाबाय आरोना दाख्लैहाय आङो एगजाम होफैबा बिसानावनो भिडिअ लाफैखादों आङो बिसोरनाव थाफैबाय थादों नालाय आंनि एगजाम टाइमाव नोंथांमोना भिडिअ नायदोंबा नुखादों आं भिडिअ हगारखादों नालाय बिसानाव फैबाय आरोना नै ओमफ्राय लोगोफोर आङो आथिमंगल लायनो सरि हाबानि भिडिअखौ बेलेग होनाय जासिगोन आरोना भिडिअ गोलाव जागोन नालाय नोंथांमोना नेनानै थाबानो जाबाय